खामानि गैया आयौ लेवारा हालेवजोबखांथारसेन बारा गैला केमेरा खेबनाय गायासै नामालै बिसोरलाय बानगासिल'सो जासिगोन बिथिं गुड मर्निं एभरिवान आं दा माने हरसिंगा हगमा हांमा सक खाथि हगमा गामियावसो दंफैयो आरोना आब'मोनानाव गुमैमोनानाव दा ओमफ्राय माइ गायनो नागिरदों बिस्रा जोंहाथ' गायखांबाय जोंहाथ' बारा गोबाव बुरजा गाया नालाय 3 बिगासोल'सो गायो ओमफ्राय बिस्रा दैयानो लोमजोबो बिसिना माइखौनो गायनो मोना ओमफ्राय दा बारा टाइम जायाखै 6टासो बारबाय आरो टाइमा दा खोथिया रानहैनांगौ दुब्लियाव ओंखायनो एसे फैदों आरो ओमफ्राय ओंखाम एसे जाना लानो नागिरदां थाम्फैमोना जाग्रोबायानो नै बिरफुंजानि जिबिकाबो फैदों माइ गायनो दनिसकायाबो माइ गायगोन सुप्रियाबो नै आलु बाथोनजों ओंखाम जादों सुप्रिया आलु भाजा खोथिया राननांगौ दै माइ गायनांगौ गायगोन ना गाया नोंसोरलाय दनिसकायालाय माइ गायगोन ना गाया गायगोन माइ गायगोन दे जादो जल्दि जादो नाम्बार गायनांसिगौ आं दा दुब्लियाव मोनफैबाय माने बारा गोजान जाया बिसिना दुब्लियाबो लामा जिङावनो हगमा होननाय गामि आरोना ओरैजाय नै बिथिं थांबानो हांमा सक मोनो नैबेहायनो हांमा सक लामायाबो दासो बानायगोदान माने सिसि ब्लक जाबगोननो ओमफ्राय नैबे हालेवगासिनो दं नै बेहायनो गायगोन दा गायग्राफ्रा सफैथ'वाखै 8टासोआवसो फैयो नालाय हालेवगासिनो दा नै खोथियाबो बिराद गोजौ गोजौ नै ओरैहाय एवनानै दोनखाजोब्बायमोन बेनिफ्राय दैया बिराद जमा जायो बिसिना थाबखौनो गायनो मोना माइखौ बिलो बायदि जानानै दं नै फुख्रि बायदिबो नुयो सेस दैबानाजों नैबेहाय माने रायजोनि ना जाग्रा माबा दङ बेहाय ओइ जाम्फै बायदि ओरै दुब्लिनि दैयानो जमा जाफैजोबो आरोना बेहाय बिसिना एसे गाहाय नालाय जायगाया आं दा खोथिया रानहैसै र' दुब्लियाव हालेवजोबखांथारसेन बारा गैला खोथियाखौ फुनानै लाखाजोब्बाय ओमफ्राय नैथिहाय माने दैबानाजों दैया लोमसावजोबनानै दंना गायजाला हाजिरा लाखाजोब्बायमोननो खामलाखौ थिनहरजोब्बाय ओमफ्राय दा फैगासिनो दं हालेवगासिनो दं दुब्लियाव ओंखारबाथाय हाब्रुजों गाज्रि लानांखायो आरोना सेस हाब्रु जाजोबखायो खोथिया रोगाखांबाय आं दानि बाननैसो बानखांबाय थिं दोनहैबाय दा इयाव रोगाजोबनांगौ दं खोथिया 3 बिगासो गायग्रोगोन आरो ओमफ्राय माखासे थाबावगोन दै लोमनायखौ उनाव गायसिगोननो दैजोंनो गायनो मोना बिस्रा एकदम फुख्रि बायदि जानानै थायो दे गायद' बारा जादों नामा खोथिया जि गिदिर गिदिरखा आखायाबो खोथिया आखाया सानजारिसो जाजोब्बाय माथो नोंसोरलाय हरसिंगा नङाना इयो हगमासो दा रोंखाया खामानि गैया दे गायद' खदाल हादायगोन देखेबाय थागोन आयौ मा
आयौ लेवारा होद नायलाय आखायाव होद नै आखायाव लेवारा मोनगुलायबाय होद माइ गायग्रायाबो रावबो मालाय गैया न'नि गोजासो दे जल्दि गाय रानखांबाथाय ब्लड थांसै नै बेरायनोसैसो अ नै बिखुनजो फैगासिनो दं थाबायनो हायाखै नामा होनदां दे हाब्रु फुनलायनांगौ दिनै लास्टाव बोरमा दंखायो दा बोरमाखौ सिथारगोन बिसिनिखौ गायखांनो हाबा जागोनदां हैना होआ बिगुमायासो मिथिसिगोन दा हा बोरमा होगोन आरो होगोननो बोरमा जाबा सानायासो जाजोबगोन भिटामिन नै धनिष्का मोनाबो माइ गायनायखौ नायनो फैदों बिमा माइ गायनायखौ धनिष्का हाब्रुआव थाबायबाथाय मेंग्लिजोबखायो दसेयावनो ओइ थिन सिख्लाफोर माइ गायनायखाय भिडिअ बानायहैनि आं र' ओमफ्राय थिं गायगासिनो दङ लाजिदोंदां सिख्लाफोरा केमेरा खेबगोन साननानै मोखां खाथेना फैजोबदों सोरबा र' खोथिया बानलांनि आङो नैबेयाव खोथियाखौ आं रानखांजोब्बाय खावसे दंबावो राननो बाननानै लांनि दाखालिथ' न'आव रोगानो मोनासै आं खामानि बेस्थ'नि थाखायनो फंबायासो रोगाजोब्बाय लागायनि र' आरो गावजों माथो खोथिया लागावबाय नै सिख्लाफ्रा साइड जागाजोब्बाय हनै मोखां खोबथेबायलै सोरबा हाब्रुआव थाबायबाथाय मेंखायो आरोना गोलोमजोबलायबायलै एसे रानबावनांगौ दङ रानहैनि भगबाननि सिख्लाफोर बानगासिल'सो जासिगोन बिथिं दे गायद' दे हाब्रु फुनलायबासो मोजां नुयोना माइ गायनायाव मोजां सुदों दे हाब्रु फुनलायलाय साइज खायनो सिख्लाफ्रा नै माबा मोखां फांथेजोबलायथारदों सान्दुङा खामगोन ना नङाबा सान्दुङा बिराद गोसा नै बर'फोरखौ मोना ना दे गायद' केमेरा खेबनाय गायासै नामालै बिसोरलाय आयौ खोथिया फोनाय बायदिसो गायो माथो नोंसिना ने एनै गुबुंथार जोंना गोजान गायोना एसे हा हाब्रु फुनलायबासो मोजां नुयोलै माइ गायनायाव दा लास्टाव फुनलायबानो जाबाय गायनाय जोब्बा साबोन गैया हाब्रुआनो साबोन जायो दा माथो
खोथिया राननांगौआ आंना गैला जोब्बाय ओमफ्राय नै गायगासिनो दङ मा होनदोंमोनलाय आया नोंसोरनि हरसिंगा हगमानि माइ गायनायखौ हा जिलेले ए माबा सावथालफोर हाबायाव सिथ्लायाव गिदिं गिदिं मोसानाय बायदि गायो आरोना नै बेंखनजोबनानै ए दब्लाय गिदिरखाय बिदि गायो आरो गेजेरनिफ्राय बिगाबाय आरोना मोजाङानो आइडिया गायनाया खालथांथां जि दानाय बायदि खालथांथां खुलथांथां जोबसिगोनानो बारा बुरजा गैला बेखौ जोबबाथाय जोबनाय बायदि मोनखाबाय बे दब्लायखौ बिगासेयानो जाफ्रामगोन बेयो दब्लायसेयैनो बिगासे जाफ्रामनो हागौ आरोना बारगोनसो खोमा बिगासेयानो जागोन बे बिगासेयानो जागोनदां गुवारथार नैबेथिं रानजोब्बाय खोथियाखौ फुनानै लाखाजोब्बाय ओमफ्राय दैयानो थाबखौनो सेमाना बिसिना बाना जालायो सिख्लाफ्रा माथो सिरिथार नै बैथिंबो सिरिथार माइ गायखांनायनि टाइम पास ट्रेनावलाय टाइम पास नै सिख्लाफ्रा लाजिदो नामा ब्लार खालामजोबगोन दे आं नोंसोरखौ डायलगसो होनांगौ मानसिफ्रा नायनो इन्ट्रेस्ट मोनो अ नै हारजाखिनाया हरसिंगानि सिमारिनि बांगालखौ फुनाय सिमारिगा माइदां फुनायसो दै बाना नैथिंबो गायनांगौ दंमोन नै लोमजोब्बाय दैया हरदो जोंबो साया सारोंसै आइ हाजिया मुंफ्रावसो खेवबाय थादों लेखा मोनाखै